गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सेथि खौराङाव दङ तामुलपुर बिधानसभा बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गोबां सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बिजेपि इउपिपिएल दोलोजों लोगोसे गण सुरक्षा पार्टी गुसुङै जिएसपि दोलोनि गेजेरावबो गोबां सावरायलायनाय सोलिदों। दिनै जिएसपि दोलोनि गोनां दैदेनगिरिफोरखौ लानानै तामुलपुरनि जिएसपिनि गाहाय मावखुलियाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गोनां सावरायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सावरायलायनायनि उनावनो एमपि नब कुमार सरनिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोसो होनो गोनां बिबुंथि लाखियो। जिएसपि दोलोखौनो गोबां रायजोफोरा नागिरनाय लेखा फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानाया रोखा जाबाय। मख'नो गोनांदि बिटिसिआव लोगो जानाय थाब्लाबो एमएलए बिसायख'थियाव गैयामोन। बेनिखायनो बे एखे रोखोमै फैबाय थानाय बिसायख'थियावबो जिएसपि दोलोआ बिजाथि दैखांगोन होनना फोरमायथियो एमपि नब कुमार सरनियाया। एमपि नब कुमार सरनियाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला एलायन्स हिसाबै जा बादि मोनथायफोरखौ समान रोखोमै मोननांगौमोन बिदि मोनाखै। एलायन्स सोरखार खुंदोंब्लाबो जिएसपि दोलोआ माखासे बिथिङाव माखासे खाबुफोरखौ मोननो हायाखै। जिएसपि दोलोनि गाहाय नेहाथारि भास्कर कलितायाबो समानै चेयारमेन बायदि बिथिङाव एलायन्स गभर्नमेन्ट हिसाबै जेरै समानै एलायन्स जायाखै होननानै अजद दैखाङो। बेनिखायनो एलायन्सआ बिटिसि सोरखाराव थाब्लाबो फैबाय थानाय बिसायख'थियाव जिएसपि दोलोआ निजायै बिजाथि होगोन होननाबो फोरमायथियो। बेराफारसेथिं जिएसपि दोलोनिफ्राय देरहालांनो हानाय इएम घनश्याम दासआ बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायनाय जायाखै होननासो फोरमायो। इयुनाव बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायबावनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनो मोनथिहोयो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन दोलोनि गायसनगिरि आफादगिरि एबा एमपि नब कुमार सरनिया, जिएसपि मिरु दोलोनि गाहाय नेहाथारि भास्कर कलिता, दिहिरा बियाबनिफ्राय देरहालांनाय बिटिआरनि आबादारि बिफाननि इएम घनश्याम दास, जिएसपिनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरजों लोगोसे साननैसो सिगाङावसो इउपिपिएल दोलोआव हाबनाय रबिन बाला बिश्वास, पदुम बाहादुर चौहान बिथांमोना। नैथि खौराङाव दङ पुलिसनि पिस्तलखौ सेख'नानै खारनो नाजानायाव गुलि गावनानै जोखोम खालामनो गोनां जादों भुपेन बरुवाखौ। थांनाय समबारनि हराव शिबसागराव जानानै थांदों एनकाउन्टारआ। अएनजिसि आसाम कम्पानिनि साथाम मावसुवाफोरखौ लांखारनायनि दायजों लोब्बा गोनां दायाव भुपेन बरुवाखौ सुदियानिफ्राय रबिबार सानखालि शिबसागर पुलिस बिफानजों खाजानानै खारखोमानो नाजादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला नाजिरा महकुमा पुलिस बिफाननि सासे पुलिस मावथिनिफ्राय रिभलभारखौ सेख'नानै खारनो नाजानायाव गावनि रैखाथिनि थाखाय गुलि गावनो गोनां जायो भुपेन बरुवाखौ। आथिङाव गुलि नांजानानै भुपेन बरुवाया जोखोम जायो आरो दा बेखौ डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ गोदो गोदाय आजै आजौ समनिफ्रायनो बर'फोरजों लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरा इन्दि एम्फौ फिसिनानै जिउ खुंबोनानै न'खर संसार सामलायबोदों। बिदिनो दिनैबो सामलायगासिनो दं। बिनि अनगायैबो आथिखालाव बर'फोरनि अनगायै गुबुन गुबुन ट्राइबेल माहारियारिफोराबो इन्दि एम्फौ फिसिनानै जिउ खुंनाय आरो न'खर सामलायगासिनो थानाय गोबां सावगारिखौ बेरखांनाय नुनो मोन्दों। मानोना आथिखालाव 1 किल'ग्राम इन्दि एम्फौनि बेसेना हाथाय बाजाराव 280 रांनिफ्राय 300 रांनि गेजेराव आरो इन्दि मुगानि बिथोबनि बेसेना 1 किल'ग्रामाव 600 निफ्राय 800 रांनि गेजेराव आरो इन्दि मुगानि सिफोरा मुलुगनां हाथाय बाजाराव गोबां रां। अब्ला थारैनो जों बुंनो हायोदि सासे सुबुङा गावनि न'आवनो इन्दि एम्फौनि आबाद मावनानै जिउ खुंनो हायो। बिनि अनगायैबो इन्दि एम्फौ फिसिनानै आरो इन्दि मुगानि सि दानानै फालांगि खालामोब्ला सासे सुबुङा गोजौ फारसे दावगालांनो हायो आरो गोबां रां आरजिनो हायो। मख'नो गोनांदि ट्राइबेल माहारिफोरनि गेजेराव आथिखालाव इन्दि एम्फौ फिसिनानै जिउ खुंनाय आरो फालांगि खालामना गोरलैयै रां आरजिनो हानाय आरो जाफुंसार जानायनि गोरलै राहाखौ थारैनो नुहुरो। बे आयदायावनो रायखांनो हायोदि क'क्राझार जिल्लानि सानजा फारसे नायगाव ओनसोलनि गंनै आबुं गामि घुमगुरि आरो बुन्दिभारियाव 100% न'खरानो इन्दि एम्फौ फिसियो आरो फालांगि खालामो। इन्दि मुगानि सिया गुबुन गुबुन सिनिख्रुइ थारैनो बेसेबा गुन गोनांसिन, जायनि थाखाय इन्दि सिफोरखौ मुलुगनां हाथाय बाजाराव गोबां राङाव फानलाय बायलाय फालांगि सोलियो।
ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव नोगोराव आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गोबां गामि थांनानै रायजोआव गासै रायजो राजाफोरनो कभिड-19 भेक्सिनखौ लाजाथारनो गोनांथि खालामना होननाय लेखा आसाम सोरखारनि बिथोनखौ नोजोर होनानै बिटिआरनि सावस्रि बिफाननि हेफाजाबाव आरो हृदय चेरिटेबल ट्रास्टनि बानजायनायाव मैया गसाइगाव जयनगराव 18 बोसोरनिफ्राय लानानै भेक्सिन होनाय हाबाफारि लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो हृदय चेरिटेबल ट्रास्टनि बिगोमाया बुंथियो दि हृदय चेरिटेबल ट्रास्टआ थांनाय दानसेनि सिगांनिफ्रायनो गसाइगाव नोगोरावल' नङा गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन गामियावबो थांनानै रायजो राजाफोरनो भेक्सिन होबोगासिनो। मख'थावनादि आगोलाव गोबां रायजो राजाफोरा भेक्सिन लाजानांगौखौ माखासे नंखाय बाथ्राफोरखौ लानानै लानो नागिराखैमोन, नाथाय दा गोबां रायजो राजाफोरा भेक्सिनखौ लानो सिगांबोबाय। बेनिखायनो आथिखालाव भेक्सिनाबोसो थोस्लाबलायि जानो हमदों। गसाइगावआव बांसिनानो नोगोरनिल' नङा बांसिनानो गामि सिंनिफ्राय फैनानै कर'ना भेक्सिनखौ लाफैदों होनना फोरमायथियो। बाथि खौराङाव दङ सनितपुराव पुलिसआ गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा दंफां लाबोबाय थानाय गोबां बेसेननि दंफांजों लोगोसे सासे सालायगिरिखौ हमदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि पुलिस बादानि गाहाय मावख'गिरि मन्टु चन्द्र दास आरो लेङाइ नायगिदिं मावख'गिरि बिपुल बिश्वासनि दैदेननाय हान्जाया पेट्रलिं डिउटि गिदिंनाय समाव गंसे टाटा मेजिक गारिजों गड़मारा सान्थिपुरनिफ्राय मिडिसुबुरि फारसे AS12 BC 8520 गारिजों 45 स्पिडनिबो बांसिन खारथाइजों लाबोबाय थानाय आयेन बेरेखा दंफां गारिखौ हमनो हायो। धेकियाजुलि पुलिसआ हमनो हानाय आयेन बेरेखा दंफांनि बेसेनखौ 1 लाखनिबो गोबां जागोन होनना फोरमायथिदों। 1 लाख रांनिबो बांसिन आयेन बेरेखा दंफां लाबोबाय थानाय समावनो गादाजुलि ओनसोलाव हमनाय जायो होनना बुंथियो लेङाइ नायगिदिं मावख'गिरि बिपुल दासआ। आयेन बेरेखा दंफांजों लोगोसे सासे गारि सालायगिरिखौ हमनो हानानै बेनि उनाव धेकियाजुलि हाग्रा बिफाननि मावख'आव गथायना होयो होनना मोनथिहोयो। जोबथि खौराङाव दङ आसामाव ट्रेन्सजेन्डार सुबुंफोरखौ लानानै मोनसे रेकेटनि खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिखौ दिल्लीनिफ्राय सामलायहरदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला उन्दै गथ'सा आरो लाइमोनफोरखौ बिसोरनि आथोनखौ बोखारनानै आथोनारियै गोदान आथोनसिम सोलायो, जायखौ हिज्रा होननानै बयबो मिथियो। थामथि आथोनाव सोलायनो थाखाय बिसोरखौ दिल्लीयाव लांनानै सार्जारि खालामनाय जायो आरो सार्जारि खालामखांब्लाथाय आसामनि दाब दाब जायगायाव बिबायनो एबा खामानियाव थिसननाय जायो। बेफोर गासैबो मुगैथाव हाबाफारिनि मास्टारमाइन्डखौ पिंकी होननानै सिनायथिनो मोन्दों। बे हाबाजों लोब्बा थानाय गासै सा 6 ट्रेन्सजेन्डारफोरखौ दिनै गुवाहाटीनि फानबाजाराव हमनो हायो। खाजानाय गासै सुबुंफोरखौ फारियै पिंकी साहेबा टुनटुनी, पाखी, हालदी आरो नीतू मुङै सिनायथि मोन्दों। बे केसनि सायाव उकिल साथि बिधान बरुवाया पुलिसनि गाहायनो केस होबाय आरो गुबुन फारसेथिं गुवाहाटी हिज्रा आफादा फानबाजार पुलिस मावख'नि लांगोनायाव सोमावसारनो थाखाय थियारि होननानै मिथिनाय जादों। रादाबखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना अलाव होना ला, जाहाथे आं गोदान बर' रादाब लाबोयोबा नोंथाङा सिगांसिन खोनासंनो हानाय बायदि। गोजोन्थों।